खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनायजों लोगोसे सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 2 नभेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंनानै लादिनि। बिपिएफ राजखान्थि दोलोनि मोनसे जोबोद गिदिर खहा। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिपिएफ अबर' सेल लोगोसे बिपिएफ एसामिस सेलनि मानगोनां गाहाय नेहाथारि एबा अर्गानाइजिं सेक्रेटारि शरद पाठकआ बिपिएफ राजखान्थि दोलोखौ एंगारबाय। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला एबा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों जों नुनो मोनबाय थानाय जादोंमोन दि आथिखालाव बिपिएफ राजखान्थि दोलोखौ एंगारनानै गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा साफानि उनाव साफा साफा ओंखारलांबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जाहोना जाबाय आथिखालाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ सरकाराव गैलिया एबा जाय बायदि खोथा होदोंमोन बेबायदि खोथाबो मोनसेबो खामानि मावनो हायाखै, जायखौ लानानैनो आथिखालाव साफानि उनाव साफा राजखान्थि दोलोफोरनिफ्राय दैदेनगिरि बिथांमोनहा ओंखारलांबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे ओंखारलांनायनि उनाव बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होदों दि बिपिएफआ फैबाय थानाय समाव बिग जिर' जागोन। लोगोसे बेखौ नोजोर बोनानैनो शरद पाठक बिथाङाबो मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोबांथार बाथ्राफोरखौ बुंथिनानै होनाय जादों, जेराव बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला बिपिएफआव मोनसे अबर' सेल दानाय जादोंमोन, लोगोसे एसामिस सेलबो दङमोन, जायखौ नोजोर बोनानै नाथाय अबर'फोरनि थाखाय जेरैबायदि खामानि मावनो बिथांमोनहा आवगायदोंमोन, नाथाय बेबायदि मोनसेबो खामानि मावनो हायाखै। बेखौ लानानैनो मैया शरद पाठकआ बिपिएफ राजखान्थिनिफ्राय ओंखारबोनाय जाबाय होननानैबो खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा फैबाय थानाय समाव बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय अबर' सेलनि एबा गुबुन गुबुन सेलनि अबर' सुबुंफोरा साफानि उनाव साफा ओंखारबोबाय थागोन होननानैबो बुंथिनानै होबावदों। लोगोसे फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथांमोनहा बिग जिर' खालामगोन होननानैबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बेखौ नोजोर बोयोब्ला थारैनो मिथिनो मोनोदि आथिखालाव बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय बर' सुबुङाल' नङा, गुबुन गुबुन माहारिनि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनहाबो साफानि उनाव साफा बिपिएफ दोलोखौ नागारबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेखौ नोजोर बोनानैनो बिथाङा मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बेखौबो बुंथिनानै होबावदों दि फैबाय थानाय समाव साफानि उनाव साफा अबर' सेलनि सोद्रोमाफोराबो ओंखारबोबाय थागोन आरो गासै ज' जानानै बिथांमोनहा बबे राजखान्थि दोलोआव हाबनाय जायो बेखौ थि खालामनाय जागोन होननानैबो बुंथिनानै होबावदों। मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां, आसाम सरकारा खोथा होनाय बायदियैनो दिनै बेनि थारफिननायखौ होनाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय बावैसो सिगां गोलोम बोथोरनि मोनसे आसाम आयेन आफादनि जथुम्मानि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बिटिआरनि बायजोआव थानाय माखासे बर' गामिफोरखौ बिटिआरआव सोसननायनि थांखिखौ लानाय जादोंमोन, जेराव बिथाङा खोथा होनाय बायदियैनो आथिखालाव गभर्नरनि मोनसे नटिफिकेशनाबो मैया 1 नभेम्बर खालि ओंखारनानै फैबाय। थारैनो बियो फाइनाल जाबाय एबा गासै 47टा गामिफोरखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरआव सोसननाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैया गभर्नर नटिफिकेशनखौ दिहुननाय जाबाय, जायनि गेजेरजों आथिखालाव 47टा गामिखौ उदालगुरि जिल्लाजों दाजाबनाय जासिगोन होननानैबो नटिफिकेशनाव नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बेनि अनगायैनो बेबायदिनो लासै लासै बिटिआरनि बायजोआव थानाय बिश्वनाथ गहपुर ओनसोलनि गुबुन गुबुन बर' गामिफोराबो थाबैनो बिटिआरआव हाबगोन होननानै आसा खालामनो हायो। लोगोसे बेनि अनगायैबो माखासे जोंनिनो दैदेनगिरि एबा गुबुन गुबुन सोद्रोमाफोरा बिटिआरआव माब्लाबाबो हाबनाय नङा होननानै बुंनाय जादोंमोन। लोगोसे बेखौ लानानैनो गुबुन गुबुन जायगा, गुबुन गुबुन थावनिफोराव हाबगोन रायजो राजाफोरा बिटिआरआव हाबनो थाखाय गोबां रंजानायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जायखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौबो गुबुन समाव बरायनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। नंगौ, बियो थारैनो मोगथां महर मोनबाय एबा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि खोथा होनाय बायदियै थारैनो बिटिआरनि बायजोआव थानाय माखासे बर'फोरखौ बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै सोसननानै होनाय जामारबाय। लोगोसे बियो मैयानि गेजेराव फाइनाल जाबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों।
चिरां जिल्ला SSA गाहाय मावख'नि लांगोनायाव सानब्रैनि हाबाफारि लानानै मिड डे मिलनि ओंखाम संग्रा मावथि हान्जाफोरा गोख्रोङै सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा आथिखालाव गावसोरनि बेथनखौ लानानै बे हाबाफारिखौ लाबाय थानाय जादों। गुबुन गुबुन समावबो बिथांमोनखौ बेबायदि हाबाफारि लानानै गुबुन गुबुन जिल्ला आरो जायगाफोराव सोमावसारबोबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव चिरां जिल्लायाव बे सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथांमोनहा सानब्रैनि हाबाफारि लानानै बे सोमावसारनायखौ खालामनाय जादों होनना बुंथिनाय जादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बिथांमोनहा मैया गिबि सानाव गुबैयै आसाम गो बेक, आसामनि BJP सरकार गो बेक, BJP बायदि सरकारखौ जोंनो नाङा, फैसा होनो हायै सरकारखौ जोंनो नाङा बायदि बायदि स्ल'गाननि गेजेरजों बे हाबाफारिखौ गोमसारहोनायखौ नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसे बिथांमोनहा माखासे मानि दाबि दैखांनायखौबो नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोननो आथिखालाव 1,000ल' दान बान्था होयो। थारैनो बे 1,000 रांजों न'खर सामलायनो हाया। लोगोसे बिथांमोनहाबो बोसोरसेयाव 12 दान थायो, नाथाय 10 दाननिल' बेथन होयो। बेनि अनगायैबो बेथनानो गोबाव मोना होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनाय लादों। बेनि अनगायैबो दान बान्थाखौ गासै 1,000निफ्राय 20,000सिमनि गेजेराव दोननांगौ। लोगोसे रिटायार जानायनि उनावबो 3 लाख रां मोननांगौ होननानैबो बिथांमोना दाबि दैखांदों। बेनि अनगायैबो खौरांगिरिफोरनि गेजेराव रोखायै बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला बे सानब्रैनि हाबाफारियाव जुदि जेबो जायाब्ला बिथांमोना फैबाय थानाय समाव उखैहाब सोमावसारगोन होननानै बुंथिनानै होदों। जेब्लासिम गावसिनि दाबिखौ मानिनानै लाया अब्लासिम बिथांमोनहा उखैहाब सोमावसारनायाव थाबाय थागोन होननानैबो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बाक्सानि सालबारियाव बर' दैदेनगिरि जखनथाइ फालिनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंदि आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मोनसे हाबाफारिखौ जेब्लाबो लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे मख'नो गोनांदि बे हाबाफारियानो गुबैयै बर' दैदेनगिरिफोरनि जखन। बे हाबाफारिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालाव गुबुन गुबुन थावनिफोराव बे हाबाफारिखौ लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा गुबैयै बर'नि गुबुन गुबुन दैदेनगिरि आफादफोरनि गासै सोद्रोमा एबा दैदेनगिरिफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ गुबैयै लानाय जादों। आथिखालाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय लोगोसे BKWSCखौ गोगोमै जौगाखांहोनायखौ नोजोर बोनानै बर'नि माखासे गासै थासारिफोरखौ नोजोर बोनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासै दैदेनगिरिफोरनि बिथांमोननि मतामतखौ लानानै बोरैहाय खामानि मावलांनांगौ बेखौ सावरायनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होबाय थानाय बायदिब्ला बिटिआर गोरोबथानि दफा सुफुंनाया आथिखालाव आसाम सरकार आरो भारत सरकारा लासै खालामदों। बेनिखायनो फैगौ 2024 मायथाइनि गेजेरावनो जुदि बिटिआरनि मेक्सिमाम दफाफोरखौनो सुफुंनाय जायाब्ला फैबाय थानाय समाव आरोबाव होसिख्रावफिनगोन एबा सोमावसारनाया जाफिनगोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबाय थादों। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि आरोबाव मोनसे जोबोद मोजां हाबाफारि। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा आथिखालाव ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन धोरोमारि फसंथानफोरखौ जौगाखांहोनांगौखौ नोजोर बोनानै बिथाङा आथिखालाव धोरोमारि फसंथानफोरनो गासै 2 लाख राङै रानबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बे हाबाफारिखौ गुबैयै आथिखालनि बिटिआर सरकारनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव बिथांखि बायदियै आलारि बिथांखि जोहै बे हाबाफारिखौ लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, थांनाय समफोराव बेबायदिनो गुबुन गुबुन ओनसोल आरो जिल्लाफोराव रानबोबाय थानाय बायदिनो मैयाबो बे थांखिखौ लानानैनो देबोरगाव ब्लक UPPL हान्जानि दैदेननायाव माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा गासै बाथौ खेराइ मन्दिर, गार्जासालि, मन्दिर, गिर्जाजों लोगोसे गुबुन गुबुन धोरोमारि फसंथानफोराव गासै 2 लाख राङै रांखौ राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानानै धोरोमारि फसंथानफोरनि दैदेनगिरिफोरा जोबोद गोजोननाय मोन्दों। लोगोसे धोरोमारि फसंथानफोरखौ जौगाखांहोनायाव एसेब्लाबो हेफाजाब मोनगोन। बर'नि मोनसे हाथियार लाग्रा आफाद NLFBआ मैया गवायाव देरहाबोनो हानाय देबिका बर' आरो जिउथि बर'मोनखौ न'आव थांनानै बरायहैनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादोंमोन दि देग्लाय 2023 मायथाइनि नेशनेल गेम्सआ
स्निथि जाबायमोन जेखौ गवा रायजोआव खुंबाय थानाय जादोंमोन। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बेखौ थांनाय 25 अक्ट'बरनिफ्राय फैगौ 9 नभेम्बरसिम खुंबाय थानाय जागोन, जेराव मैया देबिका बर' आरो जिउथि बर'मोनहा गुबैयै नेशनेल गेमआव गेलेखांनायनि उनाव सानैबो मेडेल देरहाबोनो हादोंमोन, जायखौ लानानै गुबुन गुबुन ओनसोलनि रायजो राजाफोराबो बरायनायखौ नुनो मोननाय जादोंमोनबो। नंगौ, बेनिखायनो मैया NLFB आफादनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनहाबो जिउथि बर' आरो देबिका बर'मोननि न'आव थांनानै बेबायदि बरायहैनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोनहा इयुनाव आरोबाव गाव गावनि गेलेनायाव देरहासार जानो हाबावथों होननानै बिथांमोना बोर सारस्रिनायखौबो नुनो मोननाय जादों।